आं थांदोंमोन DBDआव बड'लेण्ड डेन्सआव जोंहा ओइदिनखालि फाइनाल राउन्ड दङमोन। बेयाव बिथांमोननि सालायनायखौ आं मोजां मोनाखैमोन, खुसि जायाखै। बिनि थाखाय बिथांमोननि सायावसो आं खोथा बुंनो होननानै मिडियानि सिगाङाव गसंदोंमोन। बेयावनो बड'लेण्ड गट टेलेन्टनि खोथायाबो आंनि सालाय बिजौआव फैनो हादों। बुंनांगौमोन बिथांमोननि सायाव बुंफ्लांदों बिथांमोननि खोथाखौबो। बिनि थाखायनो आं दिनै मिडियाखौ लिंहरनानै बिथांमोननि खाथियाव निमाहा बिनो होननानै मिडियाखौ लिंहरनाय जादों आरो दा दिनै आं निमाहा बिनाय जाबाय। बड'लेण्ड गट टेलेन्टनि सालायगिरिफोरखौ बा बड'लेण्ड गट टेलेन्टखौनो आं थांखिनानै बुंफ्लांदों इदिनखालि। बिनि थाखाय बिथांमोननि खाथियाव आं दा निमाहा बिनाय जाबाय। आं DBDनि सायावसो बड'लेण्ड डेन्सनि सायाव आङो रागा जोंनानै बाथ्रा बुंनो होननानै आं मिडियानि सिगाङाव ओंखारदोंमोन, खिन्थु फैदों बड'लेण्ड गट टेलेन्टनि खोथायासो। बिनि थाखायनो आं बिथांमोननि खाथियाव निमाहा बिनाय जाबाय। बेबायदि जोंखोल दैमारिनि जे बिफाया थांनाय बावैसो DBD मोनसे श' जादोंमोन जोंनि बिटिआर हालामावनो। दा बेयाव बाहागो लाहैनायाव जे माखासे अजद दैखांदों। दा बे अजद दैखांनायाव जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्टनि मोनसे बाथ्रा ओंखारदों बिनि खुगानिफ्राय जे बड'लेण्ड गट टेलेन्टआव बाहागो लानानै बिथाङा मोनसे अनसायनायखौ मोनाखै। नाथाय जोङो बड'लेण्ड गट टेलेन्टआव जे बिथांमोनखौ जे मोनसे अनसायनाय होदों, जेराव बिथांनि फिसालाया कनसोलेसन प्राइजखौ बिथाङा फाइनालिस्ट जानायनि उनाव मोननो हादों, जेराव सायख'लायनायनि गेजेरजों। दा बिथांनो टप 10नि गेजेराव कनसोलेसन जे जों बान्था होदों, दा बे बान्थानि जे कनसोलेसननि गिबि बाहागोआव बिथांखौ मोनदों आरो बिनो एसे एमाउन्ट रांखावरि हरनाय जादों आरो जेराव 2000 रां जेराव कनसोलेसन होनाय जादों आरो बेजों लोगोसे सार्टिफिकेट आरो ट्रफि होनाय जादों। दा लोगोसे बिथांमोननि जे जानायनि बासनि ट्रेभेलिं फाइनालिस्टफोरनो जोङो बै ग्रेन्ड फिनाले जे जोंना सिजन 1 बेयावनो जों होदों। जोङो जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय मदद मोनाखैमोन, थेवबो जों बे हाबाफारिखौ जों गाजा गोमजायै खुंदों 2019 मायथाइयावनो। आरो जोंना थांखि दं जे मोनसे कालचारखौ जों एबा मोनसे हारिमुखौ हक एबा मोनसे टेलेन्टखौ जों गोजौ फारसे लांनाय। दा बे थांखिजोंसो जों खुंदों आरो बे मोनसे जेन्युइन। आरो देग्लाय जोंहा 2022 बेयाव जोंहा सिजन 2 जागासिनो। जा बेयाव जों मोनसे स्पेसियेलि खुंनो नागिरदों, जेराव बेयाव भटिं सिस्टेमनि गेजेरजोंसो सेमि फाइनालनि उनाव रायजो राजायासो जायफोर उइनार बिथांमोनखौ सायख'गोन। जानांगौ बिथाङा बड'लेण्ड डान्सआव बाहागो लाहैदोंमोन। 28आव मोनसे ग्रेन्ड फिनाले जादोंमोन बिथांमोननिया क'क्राझारावनो DBDना। दा बेयाव बाहागो लाहैनायाव बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आरो जों बेनि जे सिमान लानाय बावैसो जों दा निउसाव नुबाय जे बिथाङा गावनि गोरोन्थिखौ थाबैनो सिमान लाफिनबाय आरो। दा बिथाङा मेसेजबो हरदों जोंनो, फनबो खालामदों जे गावना गोरोन्थि जाबाय होननानै। दा बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जोङो दा जोंनि टीमा बिथांखौ जे बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमनिफ्राय बिथांखौ खेमा होनाय जाबाय आरो। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 6003817191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।